हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जि बड'लेण्ड CEM काप फुटबल बादायलायनाय बे हाबाफारि बियो जोंनि 37 नं धनस्रि कन्स्टिट्युएन्सिनि GLCC लेभेलनि जोबथा गेलेनाय बे हाबाफारियानो जादों जोंनि बोरिगाव VCDCनि सिङाव थानाय दैफां युथ क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आरो बे हाबाफारियावनो दिनै मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लागोन बेनो जाबाय खायजामाटि VCDC आरो बिनि हेंथायै गेलेगोन बोरिगाव VCDC आरो दिनैनि बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनियाव गोबां बिदिनो गेलेनायजों लोगोसे मेथाइ खनगिरि आरो बिदिनो मोसाखावरि आरो बिथांमोनजों लोगोसे बिदिनो मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि आरो दैदेनगिरिफोरा दिनै बेयाव बाहागो लाफैदों आङो बेखौ नोंथांमोननो फारियै दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था आरो जोंनि बिटिआरनि जि प्रमद बर' सारनि दैदेननाय बे मिशनखौ जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद रंजानाय मोन्दों मानो होनना बुङोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बिथिङाव दावगाहोनो आरो जौगाहोनो आरो बिदिनो जोंहा माखासे फेनाय मुवा गाज्रि खामानिनिफ्राय जानगार खालामनो थाखाय जोंनि CEM सार प्रमद बर'आ बे खामानिखौ थांखिखौ लाबाय आरो बेखौ मावफुंबाय जोङो गोबां रंजानाय आरो गोजोननाय मोन्दों बेनि थाखायनो दिनै आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दे लोगोफोर अब्ला फैलांबाय थादो आंजों लोगोसे मेथाइ खनगिरि खनगासिनो जोंनि दैदेनगिरिफोरा नैबे सिगाङाव सिरिबाङै जिरायनानै दङ नायदो आरोना गेलेगोना नायना लादो आंखौ 6 गलाव फेजेनदोंलै बिसोरो 6 गलाव बेनिफ्राय आरो दिनैनि बे गेलेनाय जोबथा बादायलायनायाव जोंहा मोसाखावरि हिसाबै नै बिथांमोना फैदों फंबायमोना मा गामिनि नानिमोना माजुलि जोंहा दिनै जि बर'नि ट्रेडिसनेल मोसानानै दिन्थिफुंगोन बिथांमोना जाहैबाय माजुलिनि होनना बुंनो दै नायदो आरोना जोंनि बे गेलेनाय जोबथा बादायलायनायाव जोङो फुटबलल' नङा बेजों लोगोसे जोङो मा होनना बुङो मोसानाय आरो मेथाइ खननाय बे हाबाफारिखौबो जोङो लादों बिदिनो नानिमोना मोसागोन ना मोजाङै मोसादो नानिमोन ना मा मेथाइ मोसागोन नोंसोरो हा मोसाग्लांनाय मोसागोननो बिथांमोना नायलांबाय था लोगोफोर आङो फुल भिडिअ होनो नाजागोन आरो दै नै बिसोरो जाहैबाय खायजामाटि VCDCनि दै नै सापर्टारफोर आरो खेला दैदेनगिरिया नै बिथाङानो नै बा हाखागोन देरहाखागोन खायजामाटियानो लांखागोन बायदि नुखादों चेम्पियन जाखानायसो देरहानांगोन नैबे जोंहा गोजा नुदोंना नैबेनो जाबाय खायजामाटि टिम दै बे खायजामाटि VCDCनिफ्राय नै बिथांमोना खायजामाटि VCDC नै बिसोरो जाहैबाय बोरिगाव VCDCनिफ्राय दै गोमो हानजाया बोरिगाव VCDC माने जोंनि गाहाय आलासिया दासिमबो सफैयाखै मा होनना बुङो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां दावबायसा बर' बिथाङा फैगासिनो दङ बिथांखौ नेगासिनो आरो बिथाङा सफैनाय लोगो लोगोनो दिनैनि जोंनि जि कन्स्टिट्युएन्सि लेभेलनि जि जोबथा बादायलायनाय फुटबल बादायलायनाय बे हाबाफारिया जागायसिगोन
आरो जोंहा नै अडियेन्सफोरखौ नायदो ओरैबायदि थारमाने लोब लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैदों नायनो फैदों गेमखौ माने जोङो बेयावनो मिथि मोनो माने जोंनि जे धनस्रि कनस्टिटुवेन्सिनि सिङाव थानाय जे नैबे बोरिगाव भिसिडिसिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा माने फुटबलाव ओरैबायदि इन्टारेस्ट दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो दायो मानसिफोरनि नुथायखौ नुनानै आरो दे जोंहा बेयाव दिनै मोननै गोख्रों हान्जायानो बाहागो लागोन बेनो जाबाय खायजामाटि भिसिडिसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन जोंहा मा होनना बुङो नै बे गोमो पार्टिया दै बिथांमोना जाबाय बोरै हान्जाजों माने बेयाव जोबथा बादायलायनाय जि फुटबल गेलेनाय बे हाबाफारिया जागोन आरो बेयावनो जोंहा गोबां सोद्रोमाफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो सापर्ट खालामफैदों आरो नैबेयाव माने जोंनि बिटिआर सरकारनि जि खुंथाय गोहोआव थानाय जि बिथां प्रमद बर'खौ सापर्ट होनायखौ जोङो बेयाव नुनो मोन्दों आरो दे रायजो राजानि नुजाथिनाय माने बिथांखौ सापर्ट खालामनाय होननानै जोङो बेखौ सानना लानांगोन आरो दे जोंनि दैदेनगिरिफ्रा नै बिथिंनो दङ गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि दङ ओनसोलनि नै बिथांमोनानो नायना लादो बेनिफ्राय आरो जोंहा गाहाय आलासिया सफैथ'वाखै बिथाङा सफैब्लानो दिनैनि जि गेलेनाय आयदा हाबाफारि बेखौ जोङो जागायसिगोन आरो दे जोंहा नै ओइ उनथिं मेदामफोरबो दङ नै मेदाममोन दङ नै बिथांमोनाबो सासे ससियेल वार्कार दे माने गोबां बेयाव गोबां दैदेनगिरिफोर बाहागो लाफैदों बिदिनो हान्जानि दैदेनगिरि आरो बिदिनो ससियेल वार्कार सोरबा मास्टार फोरोंगिरि आरो बिदिनो बारग' मावथिफोर नै बिदि दङ आरो दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन जे बिटिआरनि जि मावफुं सोद्रोमा गेलेमु आयदानि नै बिथां सारा सफैबाय जोंहा दावबायसा बर' सार दा Central UPPनि CWC member प्रमद बाग्लारि सारखौबो आं सिनायथिनायनि थाखाय गुरै खावलायहरबाय धोनस्रि समस्ति Bodoland CEM Cup 1.0 बेनि दिनै धोनस्रि समस्तियाव जोबथा बादायलायनाय आरो बे बादायलायनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि UPPL दोलोनि मिरुनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां भ्रमण बाग्लारि आरो आमार UPPL दलबारि केन्द्र कमिटिर एজন জ্যেষ্ঠ नेता साहेब खान डाঙरिया धोनस्रि समष्टि अर्थात धोनस्रि ब्लक TLCC आमार सम्मानीय चेयारमैन गुरुजोग्रा मुसाहारि डाঙरिया आमार लाल बाहादुर शास्त्री और बिहुराम बर' हाई स्कुलर श्रद्धा प्रधान शिक्षकসকল লগতে आमार दलर कार्यकर्ता और बंधु रतेन्द्र दैमारी डाঙरिया आमार SDSO सञ्जय दैमारी और आजिर खेलत उपस्थित थाका आमार नलबारी अर्थात नलबारी धोनस्रि तथा अंचलर आमार बुद्धिजीवीসকল और दुईटी टीमर खेलाड़ी कोच मेनेजार और आमार अफिसियल लगते आमार 14 जुনৰ পৰা आमार समग्र बिटिआर 40টা সমষ্টিৰ 420টা ভিচিডিচি और सबै खेले गाँवे भूঞে য'ত যেনেকুৱা আছে এইটো কাৰণে ফুটবলটোকে আকৌ গভৰ্ণমেণ্টৰ পৰা চৰকাৰীভাৱে অৰ্গানাইজ কৰিব পাৰিলে বা চৰকাৰীভাৱে অৰ্গানাইজ কৰিলে আকৌ আমাৰ যিসকলে খেলাৰী তেওঁলোকে যথেষ্টখিনি ইনস্পাইৰেশ্যন পাব তেওঁলোকে যথেষ্টখিনি স্কোপ পাব আৰু আমি এই টুৰ্ণামেণ্টত যিসকলে পাৰ্টিচিপেট কৰিছে যিসকলে ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিছে এই টুৰ্ণামেণ্টত খেলিবৰ কাৰণে প্ৰতিটো খেলাৰীয়ে এই টুৰ্ণামেণ্টৰ পাৰ্টিচিপেটৰী চাৰ্টিফিকেট তেওঁলোকে পাব যিসকলে উইনাৰ হৈছে বা লুজাৰ হৈছে তেওঁলোকেও পাব আৰু পাৰ্টিচিপেট কৰাখিনিও ইয়াত পাৰ্টিচিপেটৰী চাৰ্টিফিকেট পাব যিটো চৰকাৰী চাৰ্টিফিকেট হিচাপে তেওঁলোকৰ ভৱিষ্যতত ক'ৰবাত চাকৰিতে হওক ক'ৰবাত কিবাতে হওক তেওঁলোকে সেই চাৰ্টিফিকেটটো যথেষ্টখিনি কাম আহিব কাৰণ সেইটো এটা স্কোপ দিয়া হৈছে আৰু আমি ফাইনাল
কোকৰাঝাৰৰ বৰ্তমান আমি সিলেকশন কৰি থৈছোঁ ফাইনালটো আমি অন্য ধৰণৰ আমি হৈছে আৰু এই টুৰ্ণামেণ্টৰ নিয়মটো হৈছে কি ভিচিডিচি লেভেলত উইথিন ভিচিডিচি আপোনালোকে জানি ভাল পাব কোকৰাঝাৰ ফালে এটা ভিচিডিচি 14টা লাগি টিম হৈছে এটা ভিচিডিচিটো ডিচি গাঁও নাথাকে থাকিলে 20টা বা 15টা বা 6টা 8টা এনেকৈ চুবা থাকিব পাৰে কোনোবা কিন্তু কোকৰাঝাৰত এটা ভিচিডিচিত 14টা লাগি টিম হৈছে যথেষ্ট এটা ইম্পেক্ট কৰিছে আৰু যুৱকসকলে যথেষ্ট ইয়াত এংগেজ হৈছে আমাৰ শিৱসাগৰৰ লক্ষ্যটো আছিলে কি যুৱকসকল যাতে এণ্টি ছ'চিয়েল এক্টিভিটিজত বেয়া ধৰণৰ চিন্তা চৰ্চাবিলাক যাতে নাহে খেলাৰ যোগেদি তেওঁলোকক অকণমান এংগেজ দিয়া আৰু তেখেতসকলক অকণমান গভৰ্ণমেণ্টৰ পৰা স্পনচৰ্ড বা স্কোপ দিয়া সেইটো এটা লক্ষ্য আছিলে আৰু এই লক্ষ্য প্ৰায় আমি উপনীত হ'বলৈ গৈ আছোঁ কাৰণ ভিচিডিচি লেভেলত যিসকলে চেম্পিয়ন হৈছে তেওঁলোকে কনষ্টিটুৱেঞ্চি লেভেলত খেলিছে আৰু কনষ্টিটুৱেঞ্চি লেভেলত যিসকলে চেম্পিয়ন হ'ব তেওঁলোকে চিভিল ডিষ্ট্ৰিক্টত আমাৰ ওদালগুৰিত 10টা আমাৰ কনষ্টিটুৱেঞ্চি আছে BTC কনষ্টিটুৱেঞ্চি এই 10টাৰ ভিতৰত আমাৰ হ'ব আমি অলৰেডি নলবাৰী Borigaw. Best of luck. Now tirananggo, moy councilor hananggo. Pok mo gila hinanggo. Lalu. बे समाव आङो मोनफैनो हानाय जोंनि गेजेराव सार गेदेमा बिथांमोन दङ बिथांमोनखौ आं सिनायथि लानो थाखाय आं गुरै खावलायहोगोन আমার মাজত উপস্থিত আছে সভাপতি ৰতীন্দ্ৰ দেমাৰী তেখেতকো মই চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰা হ'ব বাহাদুর শাস্ত্রী হায়ার সেকেন্ডারি অনুরোধ করা হল নলবাৰী সাহিত্য সভাৰ সন্মানীয় জেনেৰেল স্কুলৰ হেডমাষ্টাৰ মূল বড়ো ষ্টুডেণ্টৰ নাকি ল'বলৈ মই আমার মাজত উপস্থিত আছে সন্মানীয় রিটায়ার্ড প্রফেসর মিত্র উপাধ্যায় নলবাৰী আঞ্চলিক এপসৰ প্ৰাক্তন জেনারেল সেক্রেটারি फाउंडार सेक्रेटारि जोंहा दिनैनि जि जोबथा जि बादायलायनाय बड'लेण्ड CEM कापनि GLCC लेभेलनि जि कनस्टिटुएन्सि लेभेलनि बियो जागायबाय थादों जाबाय थादों दायो काइजामाटि VCDC भार्सेस बोरिगाव VCDC जा गोजा गाबा जाबाय काइजामाटि दे ओमफ्राय गोमो गाबा जाबाय बोरिगाव VCDC নলবাৰী অঞ্চলৰ বাগেইপুখুটি গাঁৱৰ সন্মানীয় ক্লাছ 1 কন্ট্ৰেক্টৰ বিনোদ দেমাৰী চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছে নলবাৰী এম স্কুলত সন্মানীয় ৰিটায়াৰ্ড টিচাৰ ছাৰ বাবুল বসুমতাৰী চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ কুটি অঞ্চলৰ সন্মানীয় গাঁওবুঢ়া তথা সন্মানীয় ছাৰ বিশ্ৰাম ৰাভা তেখেতকো চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ বাদাগাঁও অঞ্চলৰ সন্মানীয় গাঁওবুঢ়া ছাৰ
जिएसके बसुमतारी सिनाखि लबले मुगिनि आराजनि एलपी स्कुल अफ धनमनियाव एसिस्टेंट टीचार देबारि सिनाखि लबले मुगिनि दैफांकुटि अनसलत धनमनियाव पीटीपी सेक्रेटारि और दादा सुहित बसुमतारी सिनाखि लबले मुगिनि Komabari LP School of Praton Headmaster Sargori Panto Bromo Sinaki Lobole Unokurisu. Deipangkuti LP School of Honmanio Head Teacher Sir Bimal Baglari Kotekomo Sinaki Lobole Unokurisu. Mohonpur BCTC Chairman Honmanio Sanjuku Bromo Dangoriako Video Sinagi Dami Dulu दिनैनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिया दायो फार्स्ट हाफा जोंहा जोब्बाय दा बे फार्स्ट हाफनि फिथाइया जाबाय मा होनना बुङो लाथिख' आरोना दायो जोंहा नै रेफ्रिफ्रा थान्दा लोंदों फिथाइ सामथाइ जादों आरो साराबो नै ओमफ्राय दायो जोङो मोसानाय नायसिगोन आरो ना दायो हाफ टाइम जाबाय मोसानायनि रेडि जादों मोसानाय मा होनना बुङो बर'नि ट्रेडिसनेल मोसाग्लांनाय नैबेखौ जोङो नायनोसै आरो ना नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय था लोगोफोर जोंहा जोंनि जि धनस्रि कन्स्टिटुएन्सिनि जि बड'लेण्ड CEM काप बादायलायनाय जोबथा बादायलायनायमोन बेयो फाइनाल गेम बे फाइनाल गेमनि फिथाइयानो जाबाय जोंहा दिनै मोननै गोख्रों हान्जाया बाहागो लादोंमोन बेयावनो जोंहा देरहासार जानो हाबाय बोरिगाव PCDC 3 गल बेनिफ्राय आरो जोंहा मोनसेया बिनि हेंथायै दङमोन खाइजामाटि PCDC खाइजामाटिया 1 गासै 3-1 आव दिनैनि गेमा जोब्बाय आरोना दिनै देरहासार जानो हाबाय बोरिगाव PCDC
नै बिथांमोना जाहैबाय बोरगाव VCDCनि गेलेगिरिमोन नैथिं बेनिफ्राय आरो नै बिथिं जाबाय जोंहा बिथांमोना जाबाय खायजामाति VCDC रानार्सखौ मोननो हाबाय बिथांमोना ओमफ्राय आरो जोंहा दायो बान्था राननाय हाबाफारिया जागोन जोंहा नै बिथिं बान्था रानगिरि बिथांमोना नै बिथांमोनाथ' जाहैबाय स्पर्ट एसोसिएशनफोरा बा आमार অসম স্টেট রেফারি স্যার ফুকন বড় তেখেতক মই কন্টেক্ট মই চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আৰু আমাৰ এখনে बिथांमोननि गेजेरजोंनो फालि दिनै লৈ बे आदरि बान्थाखौ राननाय অনুৰোধ जागोन কৰিছোঁ आरोना बेयाव नोगोद रां बान्थाजों लोगोसे ट्रफि मोनगोन অলপ প্লেয়াৰসকলে হাতালি দিয়ক नाय देरहानाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट रेफारी सार जुलियास दैमारि तेखेतक মই उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स रेफारी सुपार दैमारि চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिनामिन सुकुनारि চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ Bodoland दैमारि बाग्लारि बिथाङा बेस्ट प्लेयारखौ मोननो हाबाय दे जार्सि नम्बर 14 Bodoland बाग्लारि CEM Cup बेखौ गेलेहोनानै माबायदि मोनदों 20 पइन्ट गेलेनानै मोजां मोनदों आरो टीम बयखौबो हेफाजाब होनायनि थाखाय आरो जों जेनेबा कम्बाइन बे लेभेलनिफ्रायनो गेलेबोनानै जेनेबा कम्बाइन जाबाय बेनिफ्राय जोंहा टीमा मोजां जाबाय दा आरो टीमखौ हामलायदों जुदि आं मोजाङै बेस्ट प्लेयार होनायनि थाखाय थेंक इउ बेस्ट प्लेयार Bodoland बाग्लारिया मोननो हाबाय नै बोरगाव VCDCनिफ्राय हेफाजाब होगोन जोंनि माखासे जोंनि क्लास 1 कन्ट्रेक्टर बिनोद आरो बिथांखौबो आङो हेफाजाब होनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि अतुल बसुमतारी आरो लोगोसे उइथ सार्टिफिकेट बिथांमोननियाव प्राइज मानि आरो मोनसे प्राइज ट्रफि होनाय जाबाय बिथांखौ हेफाजाब होगोन जोंनि बाटागावनि जे लाटगावबुरा जि स्केल बसुमतारी आरो जोंनि सासे फोरोंगिरि धवलन दैमारि आं बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायहरबाय मा जाखो खनसेल' सिमहालागै जि थांनाय 14निफ्राय VCDC लेभेल आरो कन्स्टिट्युन्सि लेभेलनि समस्ति लेभेलनि जि खेल बेवहाय नोंथांमोना जथेस्थ'खिनि हेल्प होबाय आरो हाबाफारिखौ साक्सेस खालामनायाव बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ हेल्प होबाय जोंनि कर्मीफ्रा हेल्प होबाय आरो स्पेशली नैबे फिल्डनि सामलायगिरि दैदेनगिरि दैफांखुथि क्लाबनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै टीमनि क्लाबनि मावथि नोंथांमोन बेनि थाखाय साफ्रोमनिसिमबो आङो खनसेबाव साबायखर हरनानै जि साबायखर बावनाय गलागार हराय बेखौ आङो बे केम्पआव फोजोबनाय